एजेन्ट जों आरो अफिसनि सामुखौ फायमानि दल दल फोसारै जोंनाव बिशालगड़आव एजेन्ट अफिस फोसाय दंहा जोंनो जेसकेबोनो सिन दल फायना फायगोन साहाय जों बुरां जोंनाव जेसकेबोन गासै सिनियाव एजेन्टनि कार्ड सेगनानै नाय दंखा आइन बागैनि जों दाबो फोसाय दंखा जों थांबायानो दंखा जों 2 घन्टा 3 घन्टा देर आरो आसुइ दङ सिन दल मासा बुइ दङ जाखा आबान बुरै जों थागा ओंखारैनि दङ जोंनि তাই ত্রিপুরা মাথায় আইন বিধি যারা নাকি তনের ওরা ফাইনা ফাইনা তার বাকি ফেমানি আজাকা ওরা অফিস সামনে ফাইমানি কাউন্টিং এজেন্ট বাকি কাউন্টিং এজেন্ট কার্ড নামে বাকি কার্ড जों खसाय दं हाता बुं जों जों कार्ड सेगिनाय जों खाना काउंटिं एजेंट मा तने लायन बागै बुं जों ताव मा खालाय दं ता नर बदर जों आइन बिधि उनि सामथिले गुलागति आइन बिधि टिबा माथा ओके बदल का सपा दल का समय तो ताइताम ना सरकार रूलिंग पार्टी सरकार ने बरो अच्छा सोना विशाल घरे जे मका भुल बोरी नि दं सोना ताबो पोस बाना समा फरै मैयान दका ताबो बाजी दंग सम मुखनि सिनि फाइमनि 3:30 बाजी दंग ता फान समा फरै मैया এই অবস্থাও দंगै नरक बुकुंबारा रक तामखे दंबाय सिनाय चिन्ता खालाय যত্ন জানজা হজাক জাকে दंबाय सिना और हाँ जोंनो प्रटेस्ट खायनायनि बागै जोंनो सुरक्षा खायनायनि बागै जोंनो उद्धार खायनायनि बागै ताम खायनायनि बेबस्था नरक नुसायमेन सिनाय जोंनि दफाराव गाहामखे नरक जोंनो लांफायनायनि बागै जों आसन